प्राइसआव मा बासमोन नामा फाननाया जादोंमोन मोनसेयाव 100 बरिया दे जागोन फार्स्ट प्राइस मोनगोन ए ट्रेक्टरखौ मोनबाबो अरजाया हाथायाव दख'ना लायनो नागिरदों आरोना माबायदिखौ लाबोनाय जायो दा मिथिथ'वा हासबेन्डआ होनदों साद्रि गोनां ब्लाउस गोनां सेटखौ लाबो होनदों ओमफ्राय दा आङो बिदिखौ सेटखौ फसाया मोनोबा आङो माइदि गोनां आगर गुबै गोनां बेफोरबायदिखौसो मोजां मोनो आरो लोगोफोर बिदिखौसो लाबोनाय जागोन बायदि मोनदों आरो आं नायनोसै दा फसायनानै मेगनफ्रा फियोबा बेखौनो लाबोनोसै लोगोफोरा दा बिदिबा नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ दे आं थांनो ओंखारबाय लोगोफोर थांसै खाथियाव बाजार दङ जोंहा दिनै ओमफ्राय नै लोगोफोरजों बेटारि गारिजोंसो थांनाय जादों आरोना गारि गैयामोन गारि सालायनो बानानै गारिजों थांनाय जायासै लोगोफोर जा इन्ट्रेस्ट थांखाबाय जोङो जा मोजांखा बोथोराबो दिनै ओरैबायदि खस्थ' खुस्रायानो गैया आरोना खुस्रा नागिरबाबो मोना जा खस्थ'जोंसो मोनबाय आरो लोगोफोर मा खालामनो उफाय गैया बिथांमोनखौबो मा होनो खुस्रायानो गैयामोन आरो जा खस्थ' खुस्रानि थाखाय आं बिदि कालारखौ मोजां मोनाहाय खाग्राबारिनि र' मोननैल' खाग्राबारिनि दा लानोसै सिङाव हाबनानै भिडिअ बानायनो हागोन ओमफ्राय लोगोफोरनो बाजार खालामनानै बहुद बुस्थु लाबोनाय जाबाय ओमफ्राय दा जोङो न'आव थांगासिनो लोगोफोर सब लानायानो जाबाय फ्राय बहुद बुस्थु गानग्रा जोमग्राल' बांसिन ओमफ्राय जानाय लोंनाय मैगं थाइगं बेखिनि आरोना लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो एसेनोसै लोगोफोर नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।